खुलुमबाय आङो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि आरो आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि दं आरो चिरां जिल्ला एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि गासै दैदेनगिरि बिथांमोनजों जों दिनै ज' मोनसे चिरां जिल्ला एक्स एनडिपि एसोसिएशन हिसाबै जों दाना लादों आरो बे दाना लानायनि जि मेलाव जोङो मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय 13 नभेम्बराव जोंहा 31 नं सिडली समस्तियाव आसाम एसेम्बलिनि बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दं आरो बे बाइ इलेक्शनाव जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय एनडिए एबा इउपिपिएलनि बिजाथि मानाव गेदेर बिथां निर्मल कुमार ब्रह्मखौ जिथु बिजाथि हिसाबै फसंदों आरो बिथांखौ जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जोङो बिथांनि जानानै खामानि मावनो लोगोसे भट होनो थाखाय जों थांखि लादों आरो बेजों लोगोसे बे सिडली समस्तिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि भटार्स रायजो राजाफोर दं बिथांमोनखौबो जोङो खावलायहरनो सानदों जे एनडिएनि बिजाथि बा इउपिपिएलनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा ट्रेक्टरनि सावगारि लानानै जिहेतु बेवहाय बिजाथि हिसाबै गसंदों आरो बेखौ देरहाहोनायनि थाखाय जोङो रायजो राजाखौ साफ्रोमबो भटार्स बिथांमोनखौ भटनि समाव बा भटआव ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भट होयो बेखौ जोङो खावलायनो सानदों बा खावलायहरदों आरो बेल' नङा गासै आसामाव सिडलीजों लोगोसे बङाइगाव जोंहा बेदिनो खाथियाव नांजाबनाय गासै मोनब्रै एसेम्बलि माबा जानो थांगासिनो दं बाइ इलेक्शन बेयावबो जोङो एनडिएनि बिजाथि बिथांमोनखौनो जोंनि भटार्सफोरखौ माने एनडिएनि बिजाथिनो भट होनो थाखाय जोङो गुरैयै जोङो खावलायहरदों।